फाइनली हम लोग सरलपारा पहुंच गए हैं। मजा आया। ये देखो फोटो खेबजानो जौदों केमेरामेन नागासिनो गोलाव लाव लकेसन दस्रायाव फैलायबाय जों नै गथिबो खोख्लायगासिनो दं नै जाय फारा फारि दामाखानो सासेनालाय गिटारसो हानबाय नो चेनेल दं बिथांनाबो चेनेल दं यूट्यूब चेनेल दं हृदय नार्जारी नायनो हागोन सार्च खालामनानै हृदय नार्जारी होनानै गोथाव गोथाव भिडिअ खालामो आसोला सरलपारा भुटानाव दंफैयो जों हनै हाबहोआबो पारमिसन गैयानो What you did, I already know. I had to go and find out from them. दामाखा जाफुगासिनो दं नै हनै आसोलफ्रा होसिगासिनो यो नै सासे मारै मोनदों मोजां मोनदों जायगाखौ नुनानै दैज्लाङाव फैलायबाय जों नै दाननोसै दाननोसै सोलायो जों मजा आया। ओरै थांलाय ओरै थांलाय बेलासियाव गोजा थानोसै बारा गोबाव गैखाला ओरै दं नै आमोखाया एक्टरा जोंना बेनो मोसागोन केमेरा हांगासिनो जों केमेरा हानदों हनै हाब गासिबो इउटुबार गोजा हनै लाइन लाइन इउटुबार गोजा दिनैनि दिनाव शाबाश बेटा बहुत बढ़िया मा बुंनो मा मानो इउटुबार गोजा फैदों जों दिनै बेसे लकेसन सोलायबावनाय जोंलाय हाग्रायाबो बिबार गोजा नै मा मिसाखौ होननाय बिबार गोजा मा
गिलु बालु जा जायगाफ्रानो नै एकदमबारे लाजाया खिबारि गोजां मा बिबार दे बियो सोरबा बुंनो हायोला मबाइलखौ हरगोनलां wah feelingnya finally Surabaya होननाय जायगाया बेनो नामा खनथाम जाबाय ना आं फैनाया आरो दिनैबो होख्लायबावबाय नै लोगोफोरजों दामाका दासुखा भिडिअ खालामनो iya boरैबा बाब्रावबायथ' आरो Surabaya होनि भिडिअ खालामा सोरबा इदि खालामो आंबायदि काचा बादाम कैमरा कैम रुको जरा सबर करो लगाओ Putih nanggo. Kita tahu aja kok izin kan. Video kan. Oh, video kamu. Biborna थाथि नै मालाय भिडिअ खालामनायखौनो नै मैदेर